ना ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जायफोर एनक्रचार बे एनक्रचारफोरखौ एभिक खालामथारनांगोन खालि नटिसल' होब्ला जाया नटिस होनायनि उनाव एक्सनाव थांनांगोन आरो एभिक खालामथारनांगोन रिमुभ खालामनो थाखाय प्रद्युत कुमार बरा मुंनि सासे जोहोलावा मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआव केस होदोंमोन PIL बे PIL केसनि जा जाजमेन्ट बे जाजमेन्टआव बिटिआरनि जेरावहाय ट्राइबेल बेल्ट ब्लक दङ बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि एनक्रचारफोरखौ रिमुभ खालामनो थाखाय जाजमेन्ट होदों थ' बे जाजमेन्टखौ फल' खालामथारनांगोन आरो बे फल' खालामनो थांनायनि बेलायाव BTC सरकारा दा बावै बिथांमोना नटिस सार्भ खालामदों चिरां आरो बाक्सानि खायफा गामियाव नटिस सार्भ खालामदों बे नटिस सार्भ खालामनाय खामानिखौ जोङो साबायखर बावहरदों जोङो वेलकाम खालामदों बे मोजां खामानि जादों किन्तु खालि नटिसल' सार्भ खालामब्ला जाया एभिक खालामथारनो नांगोन as per the chapter 10 of the Assam Land and Revenue Regulation Act and as per the judgment in the case of PIL 78/2012 प्रद्युत बरा versus Assam जितु केस बे केसाव जा जाजमेन्ट होबाय बे जाजमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनाया बिटिआर गभर्नमेन्टनि डिउटि आरो बे डिउटिखौ बिथांमोना फालिथारनांगोन आरो बे मोननै मोनथामल' थावनियावल' नङा आरोबो गोबां माने एनक्रचार दङ बिटिआर एरियायाव 11 ट्राइबेल बेल्ट 8 ट्राइबेल ब्लक दङ टोटल 19 ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लकआव गोबां एनक्रचार दङ नन प्रोटेक्टेड क्लास अफ पिपला बिसोरो आवग्रिनानै लानानै दङ फर्सफुलि हाफोरखौ आवग्रिनानै लादों बै एनक्रचमेन्टफोरखौ जा रिमुभ खालामनो थाखाय हाइकर्टआ जाजमेन्ट होदों आरो बेखौ बिथांमोना मावफुंनो थांनायनि बेलायाव बेखौबो नायनांगोन जाहाथे जोंनि प्रोटेक्टेड क्लासफोरखौ जाहाथे टाच खालामा जोंनि बर'फोरखौ जाहाथे टाच खालामा ट्राइबेल माहारिफोरखौ जाहाथे टाच खालामा आरो जायफोर सुबुङा ट्राइबेल बेल्ट ब्लक कन्स्ट्राक्शननि बा कन्स्टिटिउसननि आगोलनिफ्राय थानाय मानसिफोरखौबो बिथांमोना टाच खालामनो हानाय नङागोन आरो सोरबाफोर जुदि एनक्रच खालामदों ट्राइबेल बिथांमोननो लेन्ड हानि पाट्टा होनायनि बेबस्था लानांगोन फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्ट खालामनानै फरेस्टआव थानाय ट्राइबेलफोरनो एज पार दि रिकगनिसन अफ सेडुल ट्राइब एन्ड आदार ट्रेडिसनेल फरेस्ट डुवेलार्स रिकगनिसन अफ फरेस्ट राइट एक्ट 2006 नि बायदियै बिथांमोननो हानि पाट्टा होनांगोन हानि सत्त होनांगोन आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जुदि सोरबा ट्राइबेल नफा ननै जुदि दोङोब्ला एनक्रच खालामदोंब्ला बिथांमोननो हानि पाट्टा होनायनि बेबस्थाखौ खालामनांगोन आरो जों नुनो मोन्दों गोबां गुबुन राजखान्थि हान्जानि लिडारफोरा अद्भुत खायफा माने मन्तब्य खालामनाय जों खोनानो मोन्दों नुनो मोन्दों ससियेल मिडियायाव नाथाय जोंनि दिनैनि बे मिटिङा बिथांमोननिसिम एपिल खालामदों जे राजनितिनि उर्ध्वआव थानानै राजनितिनि सायाव थांनानै जोंनि ट्राइबेलनि हाफोरखौ माबोरै बासायनो हायो ट्राइबेल बेल्ट ब्लकफोरखौ बोरैहाय प्रटेक्ट खालामनो हायो बेनि थाखाय बिथांमोनाबो हेफाजाब होनांगौ BTC गभर्नमेन्टखौ हेफाजाब होनांगौ आरो एनक्रचारफोरखौ एभिक खालामनानै बेनिफ्राय डेपर्टेसन खालामनायनि मोनसे बेबस्था खालामनो थाखाय दिनैनि बे मिटिङा जोङो गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालामदों आरो जों आसा फालिदों जे BTC गभर्नमेन्टआ थाबैनो एभिक्सन ड्राइभ खालामगोन जों नुनो मोन्दों दि गुवाहाटी हाइकर्टनि जिखिनि नटिस बायदियै बे समाव एभिक्सना जानांगौमोन बोस्रांखांनाया जानांगौ नाथाय बे टाइमा बारलांबाय नाथाय गभर्नमेन्टआ दिनैसिम बे खामानिखौ मावाखै BTC गभर्नमेन्टआ दा बिनि सायाव नोंथांमोना मा आफाद दं दा PILनि जाजमेन्टनि डिउरेसन होआखैमोन जे एसेबां टाइमनि बिथोरावनो एभिक्सन खालामनांगौ होननानै बे केसा कन्टिनिउ जागासिनो आरो बे जाजमेन्टआ दासिमबो एक्जिस्ट खालामो गतिके BTC अथरिटिया सानब्लानो एभिक खालामनो हायो आरो दाथ' इन्सट्राक्सन दंखायो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि इन्सट्राक्सन हरदों एक्सन टेकेन रिपर्ट बिहरदों कोर्टआ गतिके जों बिथांमोनखौ सापर्ट खालामदों नोंथांमोना गो एहेड थां नटिस सार्भ खालामब्लाल' थानो नाङा एभिक खालामनांगोन गासैखौबो एभिक खालामनांगोन आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ प्रटेक्ट खालामनांगोन आरो बे ट्राइबेल ब्लकआव गोबां हा बिटिआरआव आरो बे हाफोरखौ लानानैनो दिनै BTC जाबाय BSc जाबाय फार्स्टआव डिपेन्डिं अन दि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक लेन्ड अफ दि ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाफोरा 47आवनो प्रटेक्ट खालामदों गोबां ट्राइबेल मानसि थानायखाय गोबां डाउन ट्रोडेन मानसि थानायखाय
बेकवार्ड क्लासेस पिपल थानायखाय बे एरियाफोरखौ प्रोटेक्टेड बेल्ट्स एन्ड ब्लक होननानै जा क्रिएट खालामदों आरो बडलेण्ड मुभमेन्टनि गुदि बाथ्रायानो बेनो ट्राइबेल बेल्ट ब्लक प्रोटेक्शन खालामनाय ओंखायनो 1993 आव जा बिएसि जादों 2003 आव जा बिटिसि जादों आरो 27 जानुवारियाव जा मा जादों बिटिआर जादों बेसा मा बेसा जादों ट्राइबेल बेल्ट्स एन्ड ब्लक बे थावनिया जोंनिखामोन ट्राइबेलनिखामोन माने जोंनि एबरिजिनेल मानसिफोरनि हा हुमोन गतिके बे हा हुखौ बासायनाया दानि बिटिसि अथरिटि बिटिसि गभर्नमेन्टनि प्राइम माने डिउटि जों नुनो मोनो जे बेखौ लानानै माखासे राजखान्थि हान्जाफ्रा सोरबाया थानो मोनो सोरबाया थानो मोना बेफोरबायदि राजखान्थिजों फाव खालामबाय थानो मोनो दा बिनि सायाव नोंथांमोनहा ट्राइबेल संघ हिसाबै मा कुइसन खालामनो सानो ट्राइबेल बेल्ट ब्लक कनस्टिटिउट खालामनायनि आगोलनिफ्राय जायफोर सुबुङा बै हायाव दंमोन बिथांमोना लिगेल बिथांमोना हा मोनगोन हानि राइट्स मोनगोन किन्तु आफ्टार कनस्टिटिउसन सोरबा जुदि फैदोंब्ला बे एनक्रचमेन्ट बै एनक्रचारफोरखौ होखारनाय बाथ्रासो बुंदों जोङो लिगेलि थानायफोराथ' थानो मोनखाबाय बिफोर क्रिएसन बेल्ट सोरबा जुदि दङमोनब्ला बे थानो मोनखाबाय आरो बिहा राइट्स दंखायो बे बनाफाइड हो जोङो वी आर डिमान्डिं एभिक्शन अफ द नन बनाफाइड पिपल non-protected people, those who have come after creation of the belt, जों बैसोरखौसो एभिक्ट खालामनायनि बाथ्राखौ बुंदों।